नोंथाङा चिरता बिलाइखौ जाफेरबाय नामा? चिरता बिलाइनि गुनफोरखौ नोंथाङा मिथिगौ ना? लोगोसे चिरता बिलाइखौ बर' रावाव मा बुङो नोंथाङा मिथिगौ ना? चिरता बिलाइखौ बर' रावाव खालमेटबो बुङो। चिरता बिलाइया जानायाव जोबोद गोखा, नाथाय देहानि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। थारैनो चिरता बिलाइया जोंनि देहानि थाखाय जोबोद गुन गोनां। चिरता बिलाइया देहायाव उदै सानाय, गेस्ट्राइटिस, लिभार, मेलेरिया, डायबेटिसफोर बायदि बेरामखौ फाहामनायाव जोबोद गुन गोनां जायो। आरो चिरता बिलाइयाव रेचक गुनफोरबो थायो, जायफोरा कन्स्टिपेशनाव हेफाजाब होयो। लोगोसे चिरता बिलाइया डायरिया बेरामखौ फाहामनायावबो मदद खालामो आरो रेगुलेट ब्लाड सुगारनि थाखो आरो बिगुरखौ मोजां खालामनायावबो हेफाजाब खालामो। नोंथाङा चिरता बिलाइखौ जाफेरबाय नामा? चिरता बिलाइनि गुनफोरखौ नोंथाङा मिथिगौ ना? लोगोसे चिरता बिलाइखौ बर' रावाव मा बुङो नोंथाङा मिथिगौ ना? चिरता बिलाइखौ बर' रावाव खालमेटबो बुङो। चिरता बिलाइया जानायाव जोबोद गोखा, नाथाय देहानि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। थारैनो चिरता बिलाइया जोंनि देहानि थाखाय जोबोद गुन गोनां। चिरता बिलाइया देहायाव उदै सानाय, गेस्ट्राइटिस, लिभार, मेलेरिया, डायबेटिसफोर बायदि बेरामखौ फाहामनायाव जोबोद गुन गोनां जायो। आरो चिरता बिलाइयाव रेचक गुनफोरबो थायो, जायफोरा कन्स्टिपेशनाव हेफाजाब होयो। लोगोसे चिरता बिलाइया डायरिया बेरामखौ फाहामनायावबो मदद खालामो आरो रेगुलेट ब्लाड सुगारनि थाखो आरो बिगुरखौ मोजां खालामनायावबो हेफाजाब खालामो। नोंथाङा चिरता बिलाइखौ जाफेरबाय नामा? चिरता बिलाइनि गुनफोरखौ नोंथाङा मिथिगौ ना? लोगोसे चिरता बिलाइखौ बर' रावाव मा बुङो नोंथाङा मिथिगौ ना? चिरता बिलाइखौ बर' रावाव खालमेटबो बुङो। चिरता बिलाइया जानायाव जोबोद गोखा, नाथाय देहानि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। थारैनो चिरता बिलाइया जोंनि देहानि थाखाय जोबोद गुन गोनां। चिरता बिलाइया देहायाव उदै सानाय, गेस्ट्राइटिस, लिभार, मेलेरिया, डायबेटिसफोर बायदि बेरामखौ फाहामनायाव जोबोद गुन गोनां जायो। आरो चिरता बिलाइयाव रेचक गुनफोरबो थायो, जायफोरा कन्स्टिपेशनाव हेफाजाब होयो। लोगोसे चिरता बिलाइया डायरिया बेरामखौ फाहामनायावबो मदद खालामो आरो रेगुलेट ब्लाड सुगारनि थाखो आरो बिगुरखौ मोजां खालामनायावबो हेफाजाब खालामो। नोंथाङा चिरता बिलाइखौ जाफेरबाय नामा? चिरता बिलाइनि गुनफोरखौ नोंथाङा मिथिगौ ना? लोगोसे चिरता बिलाइखौ बर' रावाव मा बुङो नोंथाङा मिथिगौ ना? चिरता बिलाइखौ बर' रावाव खालमेटबो बुङो। चिरता बिलाइया जानायाव जोबोद गोखा, नाथाय देहानि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। थारैनो चिरता बिलाइया जोंनि देहानि थाखाय जोबोद गुन गोनां। चिरता बिलाइया देहायाव उदै सानाय, गेस्ट्राइटिस, लिभार, मेलेरिया, डायबेटिसफोर बायदि बेरामखौ फाहामनायाव जोबोद गुन गोनां जायो। आरो चिरता बिलाइयाव रेचक गुनफोरबो थायो, जायफोरा कन्स्टिपेशनाव हेफाजाब होयो। लोगोसे चिरता बिलाइया डायरिया बेरामखौ फाहामनायावबो मदद खालामो आरो रेगुलेट ब्लाड